थांथारनांगोन ना आंथ' जेराव थानो हायाना गाहैयाबो आं जेल जानांगोन। BTR बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय। 1 জানুৱাৰীৰ পৰা বহুকেইটা এন্ড্ৰইড ফোনত বন্ধ হৈ পৰিব হোৱাটছআপ বাই নহয় ফেচবুক ইনষ্টাগ্ৰাম পৰ্যন্ত 2017 मायथाइनिफ्राय जाय बिथाङा दिनैसिम केस गेलेबोनांगासिनो दङ बे बिथाङा जाहैबाय जोंहा NDFBनि सुबुं। दिनै बिथाङा माने उफाय गैयैयाव माने न'खरनि जिथुनाखि न'खराव जा फांसे फांनै थालिर बिफां दङ नैबे थालिरनि फिथाइखौ फाननानै लखिमपुराव अर्थात धेमाजियाव केस गेलेबाय थानो गोनां जादों। नोंथांमोना निश्चय सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै बुजिखादों आरो बेजों लोगोसे जोंहा मानगोनां एबसु आफादनि दिपेन बर' सारा अर्थात एबसु आफादनि आफादगिरिया बेखौनो फोसावदों जे BTR बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय गहपुर सिमलगुरिसिम सिमा बोनाय जाबाय होनना बुंदों। नाथाय सिमाखौ बोदोंब्ला जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआ बबेयाव थालांखो नैबेखौसो जोङो साननानै मोनाखै। बबे जरजों थांखो सिमाया नैबेखौ जोंनो दिन्थिना होयोब्ला मोजां जागौमोन। लोगोसे नोंथांमोना खोनानो मोन्दों सिगांनि भिडिअ इन्ट्र'आवनो जोंहा 1 जानुवारि जिथुनाखि निउ इयारनिफ्राय बा 1 तारिखनिफ्राय बोसोर गोदाननि 1 तारिखनिफ्राय वाट्सएप फेसबुक इन्स्टाग्रामफ्रा बन्द जासिगोन होननानै। नाथाय मा मबाइलाव बन्द जागोन आरो माबोरैहाय जागोन नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। खुलुमबाय आंनि चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे गासैनिसिमबो आङो बे बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरो आरो लोगोसे आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि उनाव जोबोर मोजां दं आरो आंबो नोंथांमोननि उनाव बा इसोरनि उनाव जोबोर मोजां दं। स' नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बयबाबो बुजिजोबखादों नङा होमबा मानि थाखाय आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों। मोनथाम बिभागनि सायाव आं भिडिअखौ लानानै फैदों। मोनसेया जाहैबाय NDFBनि सुबुङा दा बर्थमान मा हालोदाव दङ आरो माबोरैहाय बिथांमोना केसखौ गेलेनांगासिनो दङ बा कर्ट कासारि गानांगासिनो दङ। बेजों लोगोसे जोंहा दिपेन बर' मानगोनां एबसुनि आफादगिरिया मा फोरमायदों खौरां बिजोंनि गेजेरजों आरो लोगोसे जोंहा 1 तारिखनिफ्राय फेसबुक वाट्सएप इन्स्टाग्रामफ्रा मा जानो गोनां जानानै दं आरो बबे मबाइलाव दा नोंथांमोना निश्चय नायनानै बा खोनानानै बुजि मोनखादों। जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय नोंथांमोना आरो फुललि बा डिटेल्सै मिथिना लानो हागोन। जाय हक आङो नैबे फंसे बाथ्राखौसो सानदों जे जोंहा BTR हाब्बाय होननानै बुंदों बा BTRनि सिमाखौ जोंनो संकस टु सदियासिम बोनानै होबाय अर्थात बड'लेण्ड सिमाखौ नङा होमबा बर'फोरनि बा बर' रायजोफोरनि बड'लेण्ड सिमाखौ संकस टु सदियासिम जुदि थारैनो सिमा बोनानै होदोंब्ला जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआ थालांखो बबेयाव आरो बबे हदजों थांखो BTR सिमाया ना बले रेल लाइननि आफांजों ना बले रेल लाइननि खर'जों खर' जानानै थांखो नैबिनि सायाव एसे गुवारै जोंहा जायफोर मिथियो बा जायफोर बुजिनानै दं बिथांमोना फोरमायना होयोबा जोबोर मोजां जागौमोन। मानो होनना बुङोब्ला जोंथ' दासिमबो मिथि मोनाखै बा खबर गैया बा जोङो नुनो मोनाखै जे जोंनि सनितपुरा बा ढेकियाजुलि ओनसोलाव थानाय माखासे बर' रायजो राजाफ्राबो खिथानो रोंनाय नङा खोमा बबे हदजों जोंनि BTR सिमाया थांखो लोगोसे बिश्वनाथनि रायजो राजाफोर बिथांमोनाबो खोन्थानो रोंनाय नङा खोमा। दिनैनि दिनाव जोंहा लखिमपुर धेमाजियाव थांनानै जोंहा मानगोनां एबसुनि आफादगिरि बा अर्थात बर' हारिनि सिंस्रि आफाद होननानै बुङो जायखौ बैनि आफादगिरि दिपेन बर' सारा जोंहा लखिमपुर धेमाजियाव थांनानै बे बाथ्राखौ फोसावहैदों। दा जाय हक जिखुनु माने जोंनो नांगौ BTRनि सिमाया बबेजों खारदों नैबेखौ गुवारै बेखेवना होयोब्ला मोजां जागोन आरो जोंबो थानो लुगैयो BTRनि बिखायाव माबायदि थारैनो BTRआव थानो मोनब्ला गोजोन मोनोना मोना जोंबो लुगैयो। नाथाय जोङो दा थानो मोनैनि सिगाङावनो ओरैबायदि माखासे खोथाफोरखौ जों मिथिनानै मोनोबा नुहुरो जे जेरैबायदि जोंनि आसामनि आन्दाराव थानाय जोङो सनितपुर आरो बिश्वनाथआ सान्थियाव दङना बेबायदि आंनि नुहुराथ' BTR ओनसोलाव सान्थियानो गैयासो होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला जोंखौ बारंबार BTRआवबो गालांबाय नै दायो 3थि एकर्डआव बेनि सिगां 2थि एकर्ड जानानै थांबाय BTC बेयावबो जोंखौ गालांबाय बिनि सिगांसिन 7थि एकर्ड जानानै थांबाय जोंहा BSC बे मोनथाम एकर्डआवबो जोंखौ गालांजोबदों आरोखि। माने जों सनितपुर आरो बिश्वनाथआव थानाय बर'फ्रा बर' फिसा नङा बा जोङो ट्राइबेल हारि नङा जोंहा बेयाव थागिबि मानसि नङा हिसाबै जोंखौ माने गालांबाय थायो आरोखि। दा नोंथांमोना निश्चय जायफोर बुजिदों कमेन्टआव फोरमायहरदो सोर मा सानदों जोङो बर' हारिनि फिसा नंगौ नङा जोंनि देहायाव बर'नि थै दंना गैया जोङो बर'नि जानानै जोङो बबेबा एबसुनि धरनायाव बाहागो लाबोना लाबाखै बबेबा NDFBफोरनि मुङै जोङो बिखुं लामदांना लामनाखैमोन बा खस्थ' मोनदांना मोनाखैमोन जोङो गासिबो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजायासो मिथिसिगौ बा गोरबोआव दंसै आरोखि। दा आं बारा गोलावखौ बुंनो साना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो जोबथारनायाव नोंथांमोना वाट्सएप फेसबुक इन्स्टाग्रामफ्रा मानि खारनाव बबे मबाइलाव माबोरैहाय बन्द जागोन नोंथांमोना नायनानै लायोब्ला निश्चय बुजि मोनगोन। आङो बेखौ फाननानैनो केस तारिख गाहैगोन नों मिथिगौ बबाव गाहैगोन? धेमाजि
उफाय गैया थांनांगौ गोदो 2017 जाथिनि मावनानै दा बे खालायखौ फाननानै आङो केस्टारि गायहैनांगौ बिसि फिसाया उदै राननानैबाबो बेखौ फाननानै थांनांगौ नामा नोङो रानदो नोंसोरो आंथ' केसाव थांथारनांगोन ना आंथ' जेराव थानो हायाना गाहैयाबानो आं जेल जानांगोन दा उफाय गैया बेयाव बेसेबां मोनगोन आरो फांनै फाननामसो दङ बेखौ दाननानै आं मथा मथि 1000सो 1200सो मोनगोन खोमा बेबायदि फांथामजों होमबा आङो 1200सो मोनगोन बेजों आं केस्टार गायनांगौ थांसै आं उकिल खरसा बेजोंनो उकिलनो एसे होनोसै गारि भाराखौ जेनेरेलाव सिखाव थांसै उफायथ' गैया टिकेट दानबाथ' फैसा थोखाया उकिलाथ' नों 1000सोनि खमाव मानिया 500 1000खौ लाखायो मा खालामनो बेखौ फाननानै थांसै आं फानना थांसै माने बिदिनो थांगासिनोखा ओमफ्राय नै दिनै नों नुबाय नालाय आं नोंनो देखायबाय आरो मा खालामो होनना सोंदों नालाय नोङो ओंखायनो आं नोंनो खोन्थाबाय बेखौ फाननानै दिनै आं केस्टार गायहैगोन आरो बेल' जायफोरखौ जों बिदोंमोन जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोल हिसाबै मोनसे जों बिथा मोनबाय बेनि अनगायैबो आरोबाव बड'लेण्ड टेरिटरिनि बाहेरायाव थानाय ओनसोलखौ नायोब्ला मोनसे आरोबाव जोङो मोनसे बेंखननाय जों मोनबाय क्षमता जों मोनबाय सारा आसामाव थानाय जों लुबैनाय बायदि जोथोन लानो थाखाय जोङो सासन बेबस्थाखौ जोंनि आखायाव जों लाबोनो हागोन गोबां बिमा बिफा फोरोंगिरि दिथागिरि गासिखौबो लोगो हमनानै जोङो जाथियाव सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव जों सरसा खालामदों आरो जोङो मोनसे जावरिखांनाय जों लाबोनो नाजादों दिनै आंहा गोजोननाय मोनदों जे फैयै बे धाराखौ दुलाराय बर' फरायसाफोरा हमथाबोबाय थादों खामानि मावबाय थादों आरो दिनै जोंनि गेजेरावहाय सोलोंथाइनि हारा बांबोबाय थादों खालि बांनायल' नङा गुनाबो बारायदों गुन गोनां सुबुंखौ दिनै जोङो मोननो हादों जोङो सरकार 2006 मायथाइयाव जेब्ला जोङो हिसाब खालामनानै मेट्रिक पास जानाय खालि 62 खालामोमोन बे समाव जों हिसाब खालामदोंमोन उकिल फरायनाया 100 जनानो गैया डक्टर फरायनाया 100 जनानो गैया जों हिसाब खालामदों जों आरो बिराद गिदिर बाथ्रा बुङो जाथि जानायनि खिन्थु नोङो बे नोंनो नांगौ बिथिंफ्रा जुदि जों थिग खालामनो हायाबा गिदिर बाथ्रा बुंनानै जाथि जानायनि बाथ्रा बुंनानै नों आगोल मोननाय नङा दिनैहाय जोंनि समाजाव फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि अफिसारनि बाथ्रा बुंदों डक्टर इन्जिनियारनि बाथ्रा बुंदों दिनै बारायबोगासिनो दङ जों मोनसे गोजौ थाखोआव दिनै फैबाय बड'फाया जि खोथाखौ जोंनो बिबान हिसाबै होनानै गालांबाय जे आं थैनायाव आंहा एसेबो दुखु गैया नाथाय आंनि सानदौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव गोथौ दुखु मोननाय थागोन आरो बे आदर्शखौ लानानै माहारिबादनि जि मोनसे जोंनि गोथौ जि सान्थौ सिन्ता दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा जिल्ला आफादा मिरु आफादा साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा थैथाङै हारिनि थाखाय माहारि दानायनि थाखाय निर्माणनि थाखाय बावसोमबोदों आरो दिनै बेयाव रोजा रोजा बर' आइ आफा जोंनि गार्जेन जोंनि बिमा बैसो बाजै आब' बैसोनि बेयाव बाहागो लाफैनायनि बिनि मोनसे गेदेर नेरसोन आरो गावनि आंगो गावनि हारिनि आफाद होननानै सिनस्रि आफाद होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों बियो हारिनि इयुन जोंनि जिखिनि थामोनथानि खोथा जोंनि रक्षनाबेक्षननि खोथा बेखौ मोनफुंनांगौनि बिथिङाव जोङो आरोबाव रासिनै गोहो बोलो मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दङ धेमाजि जिल्लायाव फैनानै बे खोथाखौ आं स्पस्त'यै बुंनांगोन जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि मोनसे जोंनि बड'लेण्ड दाबिनि गेजेरजों मोनथाम जि जोंहा पलिटिकेल डिमान्ड दङमोन बड'लेण्ड आलादा रायजो नीलाचल आरो लोगोसेनो एसटि हिल कार्बि आंलंनि जि मेटार दा जिहेतु बिटिआर बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि
गहपुरसिम मोनसे सीमा बोनाय जाबाय प्रतिगराकी दर्शকক स्वागतम जनाइছো আৰু এই মুহূৰ্তত এটা ডাঙৰ খবৰ লৈ আহিছো আপুনি ব্যৱহাৰ কৰা ফোনটো কি ফোন হয় Samsung Galaxy পৰা আৰম্ভ কৰি Motorola পৰ্যন্ত বহু ফোনত কিন্তু 1 জানুৱাৰীৰ পৰা WhatsApp Facebook Instagram ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰিব এই তালিকাত হয়তো আপোনাৰ ফোনৰো নাম থাকিব পাৰে চাই লওক এই খবৰ ডাঙৰ খবৰ এই মুহূৰ্তত যিসকল লোকে বৰ্তমান স্মাৰ্টফোন ব্যৱহাৰ কৰে সামাজিক মাধ্যমত অহৰ্নিশে ব্যস্ত থাকে তেওঁলোকৰ বাবে ডাঙৰ খবৰ 1 জানুৱাৰীৰ পৰা বহুকেইটা এন্ড্ৰইড ফোনত বন্ধ হৈ পৰিব WhatsApp বাই নহয় Facebook Instagram পৰ্যন্ত বন্ধ হৈ পৰিব পুৰণি এন্ড্ৰইড ফোনত বিকল হৈ পৰিব WhatsApp আৰু 1 জানুৱাৰীৰ পৰা ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰিব Samsung Galaxy পৰা আৰম্ভ কৰি Motorola পৰ্যন্ত বহু ফোনতে এন্ড্ৰইড KitKat আৰু তাৰ পূৰ্বৰ অপাৰেটিং সিস্টেমত নচলিব এতিয়া মেটাৰ এপ WhatsAppৰ লগতে Facebook Instagram সেৱা বন্ধৰো সম্ভাৱনা মেটাৰ এপসমূহ এই ফোনসমূহত এতিয়াৰ পৰা নচলিব 10 বছৰ বাদ ততোধিক পুৰণি ফোনত নচলে WhatsApp এটা ডাঙৰ খবৰ কেৱল WhatsAppই নহয় Facebook Instagram পৰ্যন্ত বন্ধ হৈ যাব এনে স্মাৰ্টফোনসমূহ হৈছে Samsung Galaxy S3 আপুনি ব্যৱহাৰ কৰা ফোনটো কি Samsung Galaxy Note 2 Samsung Galaxy S4 mini এনেধৰণে Samsungৰ কেইবাটাও মোবাইলত নচলিব এইসমূহ সামাজিক মাধ্যম Moto G ফাৰ্ষ্ট জেনাৰেশন Moto E 2014 HTC One X HTC One Plus HTC Desire 500 এনেধৰণে বহু ফোনত নচলে WhatsApp Facebook Instagram